बाबरे एसेबां सम बारलांबाय आरो नाथाय सोरबा आंखौ नेना दं जेबो नङा दे जा जायो जालांबाय नोंनिसिमबो थाबैनो फैगोन आं आंखौ नेनाथ' थागोन ना बे बायला बायथा न'आवहा नों सोरखौ नागिरफैखो बाबु बेहाय थानाया बेहाय सानै जरा थायोमोन एसे बोसोर सिगांनो नाथाय दा गैला बिनि फिसाय थैखांनायनि उनाव फिसाय थैखांनायनि उनाव आरोथ' बिसोरा गोबां रायजा सोदों गामिनि मानसिफोरजोंबो न'निजोंबो सुनि होननानै बिनि थाखायनो थैदोंमोननो फिसायाबो ननसेन्स मा बुंदों बेफोरखौलाय आं बुङाखै बाबु नों बुंबाय नालाय बेखायनो खिन्थाबाय आं मिलिसना